खुलुमबाय आं देबिकान बर' आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं थांनाय भिडिअ नोंथांमोनखौ बुंदोंमोन हारमोनियाम गैयाब्ला जों बोरै प्रेक्टिस खालामनांगौ होननानै नङा होमबा बिनि सायाव भिडिअ लाबोगोन होनना बुंदोंमोन आं दिनै बे भिडिअखौ लाबोबाय नोंथाङा जुदि हारमोनियाम गैयाब्ला नोंथाङा तानपुराजोंबो प्रेक्टिस खालामनो हायो किन्तु नोङो तानपुराजों प्रेक्टिस खालामबा बेसिक समाव स्टार्टिं समाव नोंनि साया नांदोंना नाङाखै रेया नांदोंना नाङाखै नों गाव हमनानै मोना जेब्लासिम नोंनि खाथियाव खायसे गुरु थाया आं नोंथांमोननो दायो बिनि सल्युशनखौ मोनसे लानानै फैदों बे जाहैबाय नोंथांमोना प्ले स्ट'राव हारमोनियाम होननाय मोनसे एप्लिकेसन मोनगोन बे एप्लिकेसनाव नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालामनो हागोन आरो दायो नोंथांमोनखौ आं गावनि मबाइल स्क्रिनाव लांगोन नोंथांमोना बेखौ नायबाय थाब्लानो जाबाय बोरै बेखौ इनस्टल खालामनानै बोरै दामनांगौ अके नै दायो मबाइल स्क्रिनाव फैबाय मबाइल स्क्रिननिफ्राय जों दायो प्ले स्ट'राव थांसिगोन प्ले स्ट'राव थांगोन प्ले स्ट'राव थांनानै सार्च बाटन थुनानै बेयाव जों सार्च खालामगोन हारमोनियाम सार्च खालामबाय ओमफ्राय बिदि फैगोन नै हारमोनियाम बायदिसिना बिदि थाब्ला हारमोनियाम कीबोर्ड बायदिसिना फैगोन बेखौ नोङो जेबो क्लिक खालामनाङा जेखौबो इनस्टल खालामनाङा नैखौ गोसोआव लाखि नै मोनसे हारमोनियाम एप्लिकेसनखौ फट'खौ गोसोआव लाखि बेखौ नोंथांमोना इनस्टल खालाम इनस्टल जानायनि उनाव जोङो बेखौ प्ले बाटनाव थुना होदो प्लेयाव थुदो नै बिदि नोंथांमोननि गेजेराव सफैसिगोन बियो बेयाव नोंथांमोननो फार्स्टआवनो गाइड खालामगोन माबायदि मा खालामनांगौ बेखौ माबायदि इउज खालामनांगौ अके नोंथांमोना स्टार्ट एन्ड प्ले गाइड खालामदो नै खोन्थाबाय थादों बिदि प्लास खालामनांगौ गोदोर फिसा खालामनांगौ फुल स्क्रिनखौ ओमफ्राय माबायदि शिफ्टिं खालामनांगौ बेखौबो खिथादों नै बिदि शिफ्ट खालामनो हायो आरो ओमफ्राय नोङो नोंनि मोनसेल' बटन थुनानै बिदि लांलाय लाबोलाय शिफ्ट खालामनो हायो आरो बेजों बेखौ लक खालाम लानांगौ मोजां जायो माने ओमफ्राय बेयाव नोंथांमोननो स्केल चेन्जारनि सोमोन्दै खोन्थादों आरो ओमफ्राय अडिअ सफ्टनेसबो खालामनो हागोन बेयाव थ' बेखिनियानोमोन बेनि मेन इन्सट्राक्सना नोंथांमोना मेक्सिमाम बुजि मोनबाय जानो हागौ साप'ज नैबे सि बे सि नोंथांमोना बेखौ दामनो हागोन आरो सियाव सारेगामा पाधानि सिया गासैबो सिङाव नालाय सारेगामा पाधा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदि नोंथांमोना मोनसे मोनसे बाटन थुनानै सा रे बिदि मोनसे मोनसे थुनानै गावनि सुरखौ नायब्लानो जाबाय आरो स्टार्टिंआव बेसिक बियो बेसिक प्रेक्टिस आरो नोंथांमोना बेखौ स्केल चेन्जिंनिबो बेयाव फांसन दङ माने स्केल चेन्जिंबो खालामनो हागोन साप'ज जोङो सिखौ सि शार्प बाटनाव लांनोब्ला नैथिं थांबाय बेयाव थुनानै स्केल चेन्जार दङ बेयाव थुबाय बेनिफ्राय मोनसे माइनास हिटिं खालामना होबाय हिटिं खालामना होब्ला जोङो नाय दायो नैबे सिया नैयाव थांबाय सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा अके आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो बुजि मोनबाय बे एप्लिकेसननि सोमोन्दै आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो फल' खालामनो दाबाव थेंक इउ